Khulumbai नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायबो होनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जों गाइस फेन्सियावहाय फैदों आरोना फेन्सियावहाय माबा माबि लानो थाखाय फैदों दा उनावहाय मामा लायो नोंथांमोना दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो आङो माने पार्किं दंना गैया होनना सोंदोंमोन आरोना स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो पार्किं नागिरगासिनो गाइस पार्किंखौनो मोनाखै पार्किं नागिरै हायरान जाबाय एट लास्ट मोनबाय आरोना पार्किंखौ स' बे पार्क खालामना लानानै जों दायो थाबायलांगासिनो फेन्सि बाजारथिंहाय ओमफ्राय बेयावहाय मा लागोन नोंथांमोना नायलांबाय थाबासो नुगोन आरोना थ' नायलांबाय थादो खोमायानो माबायानो दंखायो आंनिया इयाव सोफ्लांबाय थादों आङो नायनाय मोजां नुदोंना लाना दोन सुटियाव नांगौ जायो बेखौथ' सेम बेखौ मोजां मोनगोन मोजां नुदों Malay momo na malay momo. Sila. So guys, dayo आङो रुमावहाय मोनफैबाय ओमफ्राय मोनफैनानै आङो दुगैखांबाय आरोना ओमफ्राय दुगैखांनानैहाय आरो देलायबावबाय आङो ओमफ्राय देलायनानैहाय दायो आङो सानबाय मा नोंथांमोननो आङो जा बुस्थुखिनिखौ लाबोदो बे बुस्थुफोरखौ आं देखायनोसै आरोना ओरैनोथ' आं जेबो बिदि लाबोआखै जास्ट खिरा आरो सुरनि लाबोदो माने आङो सिम्पोल बुस्थु आरोना आंनो नांगौ दा शुटिंआवहाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो दा बैसागोनि बोथोर सफैगासिनो स' बैसागोनि थाखाय मिउजिक भिडिअ नोंथांमोना आंनि प्रडाक्शननिफ्राय बा आंखौ बैसागो मिउजिक भिडिअआवहाय एक्टिं खालामजानायखौ लुगैदोंना लुगैयाखै कमेन्ट सेक्सनाव जल्दी खोन्थाहर ओमफ्राय नोंथांमोनजों बैसागोआवहाय रेडि जाना दङ आङो दाब जायगायावहाय रंजाफाहैनो थाखाय आरोना स' नोंथांमोनखौ लोगो मोनगोन बेयावहायबो ओमफ्राय दायो आङो फारि नोंथांमोननो दिन्थिलांसै गाइस आङो दायो मोनफैबाय रेडि खालामनानै लाजोब्बाय आं नोंथांमोननो दा फारि दिन्थिनोसै आरोना बे मोननैखौल' लाबोदो आङो बे मोननैखौल' ओमफ्राय फार्स्टआव आं सुरनिखौनो दिन्थिग्रोनोसै आरोना माने सिम्पोल होयो ओरैनो लानो थाखाय बायदो बे दामा बेसेमोन मिथिबायना मोनसेयाव 150 करि लादो मोनसेयावहाय 150 करि लादो आरोना नै फार्स्टआवनो आं देखायनोसै नैबेखौ स्काई ब्लू कालारनि आरोना बियो ओमफ्राय माबायावहाय मा होनो बे बर्डारावहाय नै बेफोरबायदि मनि टाइपनि लागायनानै होदों आरोना नैखिनियाव गैया माथो बिदिनो जायो खम दामनि मालफोरा माखासे मोजां जाया आरोना ओमफ्राय आं ओरैनो मोजां मोननानै कालारखौ बिराद किउट नुनायखाय आं लाबोबाय आरोना मालाबाफोर ओरैनो दख'नाफोरजोंहाय लानो थाखाय नोंथांमोना मोजां नुदों ना नुवाखै होनदो मोजां नुदों नुवाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव सोर खनबाय थानोब्रा नैबे पिंक कालारनि नैबेखौ लाबोदो आरोना बेबो 150 रुपिस अनलि ओमफ्राय नैबेखौ गुवारबो लाजाबाय ओमफ्राय गुसेबबो आरोना स' नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै खिन्थु बेनि नेटआवहाय एसे माने नै बेफोरबायदि डिजाइन दङ आरोना Ani moजां नुदों आइखौ मोजां नुदों अबे गांसेखौ साबसिन नुदों नोंलाय पिंकखौ बेखौ मोजां नुवाखै होनबा गुफुरखौ ओमफ्राय गुफुरखौबो नांगौ नालाय मालाबा
बेनि थाखायनो गुफुरखौबो लाबोबाय आरोना गुफुराबो नै डिजाइनखौ माने आङो सेम डिजाइननि सेम बिदि नेटनि फालिबो दंमोन आरोना बाट आङो सेम डिजाइनखौ लायालासिनो आलदा आलदा डिजाइननिखौ लाबोबाय आरोना नैबेबो आलदा आलदा डिजाइननि गुफुरखौबो मालाबा नांगौ जायो नालाय बेनि थाखायनो आङो गासैबो कालारखौ लाबोजोबनो हायाखैबाबो मेन कालार जिखौ नांगौ वाइट पिंक लाइट ब्लु ओमफ्राय ब्लेक ओमफ्राय रेड गांबा लाबोदो नै ब्लेकआबो बेबायदि आरोना ब्लेकआबो किउटथार कालारा ब्लेकबाबो एकदमबारे डाइरेक्ट ब्लेकथार आरोना मोजां मोनदों आङो माने ओरैनो सिम्पोल एक्टिं खालामनाय बा सिम्पोल माहाबा देलायनानै माहाबा थांबा दख'नाजोंबो लाजागोन ओमफ्राय कुर्ताफोर गानोबा मालाबा कम्फर्टेबल जायाना विदाउट फालि स' बेयावहाय बे फालिखौ लानो हागोन आरोना मोजांथार नुदों आङो नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै अबभियासलि आं मोजां मोननायखायनोथ' आं लाबोदों आरोना आं मोजां मोनो ओमफ्राय ओरैनो बाजारफोराव बायबा 250 लागोमोनदां माबायाव ओरैनो नर्मेल आया इलाय मा नायो ओरैनो नांफाजाबना फैदो मा थाबलांमारैनो हा थाबलांमारैनाय नामा एन'खा रायगोन आं थाबलांमारैनायबा अ नङा ओरैनो नांमासो फैदो नों थाबलांमारनाय माने मिथियो मा हा मिथियो नों मा थाबलांमारनाय माने अ माने जोंनिया थाबलांमारनाय होननानै बुङो आरोना जुदि बेयावहा बायचान्स जिबाय बेयावहा बेबायदि नेटखौ बिदि थाबलांमारना होनायखौनो होनो ओमफ्राय नैबेयो सिम्पोल आरोना नैबेयावहाय बर्डारावहाय बेफोरबायदि खामानि मावनाय दोङो नै गल्डेन कालारनि ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों बे कालारखौबो किउटथारनि मोजां नुदों बेसांखिनिल'सोमोन मालाबा नोंथांमोना आंनि भिडिअफोरावहाय नुनो हानाय आरोना आं खानायखौनो खानाखै बेजेजे जानानै दोङो स' बेखिनियानो आरोना खालि आंनियावहाय माने बिदि बारा गैयामोन बेनि थाखायनो आं लाबोबाय बेखेक जेबो बिदि गैयामोन आरोना लाबोनांगौ ओमफ्राय आङो माखासे माला खिरा एसे खम दामावनो मोननायखाय लाबोबाय आरोना फेन्सियावहाय नोंथांमोनाथ' मिथिखायो खमावनो मोनो होननानै ओमफ्राय माखौ लाबोदों आङो नैबे मालाखौ लाबोदों आरोना नैबेयो ब्लु ओमफ्राय सिलभार ब्लु ओमफ्राय सिलभारनि आरोना बिखेकके ब्लु कालारनि स्टन होनाय दोङो दसे उनाव गाननानै दिन्थिनो माने देनां गानबानो नुखागोन दे देखाबाय थाला नै ब्लेक एन्ड गल्डेन कालारनि आरोना गानबा माने बहुत गोबाव जागोन आरोना बेनि थाखायनो गानला आङो ओमफ्राय नैबेबायदि फिसा फिसा रिं लाबोदों आरोना नैबे गल्डेन कालारनि नै ओमफ्राय नैबे सिलभार कालारनि ओमफ्राय नैबेबो फिसा सिलभार कालारनि मालाबा पेन्ट्सफोरजों गाननो थाखाय लाबोबाय आङो ओमफ्राय आरो ओमफ्राय लाबोबावदो नैबेखौ बिराद मोजां नुदों आङो नैबेखौ रेड कालारनि नै रेड कालारनि आरोना नै सिलभार कालारनि आंनियाव बेबायदि गोदोदो दा पुरना जाबाय आरोना आं गाननायखौनो गानबाय थायोमोन बेनि थाखायनो नै समायगोन ना स' आंजों माने गोदोर खिराफोरा समायो आरोना मोखां गोदोरथारना ओमफ्राय बेबायदि टाइपनि खिराया आंजों समाया आरोना ओइ टप जे थायोना टप माने जिहेतु टुपियावल' बिदि थायोना जेनेबा नै इनि खिराया बेबायदि टपखौ इयावहा गानबा आङो साइज नुयो ओइ बागुरुम्बा बा बैसागो मोसाबा जे बेयावहाल' बिदि थुफाफा गानोना बेबायदिखौ साइज नुवा आरोना आंखौ बाङाय गोदोर ओमफ्राय बाङाय गाहायसिम फैनांगौ मानो होनना बुङोबा नायलाय गाइस आंनि खोमाया ओरैबायदि फिसा मोखाङा इमान गोदोर मानसियाबो गोदोर ओमफ्राय खोमाया नाय ओरैबायदि फिसासा ओमफ्राय बेखौबो आं लायामोन आरोना खिन्थु नैबे इदि गोलाव फाइनानैसो बेयावहा टप दोङो आरोना बेनि थाखायसो आङो बेयो आंजों समायदो नङाबा बे टपाया आन्थाल' थानायमोनबा आंजों साजिनाय नङामोन नैबे येल्ल' कालारनि मालाखौ लाबोदों आरोना आङो होबाय नैबेखौ ओमफ्राय नैबे पिंक कालारनिखौ लाबोदो
आंनो गोदोर खिराफोरा समायो आरोना बेनि थाखायनो आं गोदोरखौनो लाबोदो ओमफ्राय नैबे इयो दावराय गोनांलाय आरोना नै जा मोजां सिल्भार एन्ड रेड कालारनि आरोना बे नेकलेसआ बिराद किउट नुदों आं बेखौहाय दा उनावहाय आं दिन्थिगोन नोंथांमोननो आं गानबा बेबायदि नुगोन आरोना गाइस सोर इनफ्लुएन्सारा बेफोरबायदि आनफ्राव माला गानहोनानै देखायदोलाय बुंलाय वान एन्ड अनलि नोंथांमोननि अनजालि अनसुलि गेमस्रि दैमारियाल' बिदि मिथिबायना बिनि उनावहाय नैबेयावहाय एसे दंबावो आरोना बे थफ्लायावहा लाबोदो आं मिथिबायना मोजां मोननानै माने डिफरेन्ट कालार लाबोदो आरोना स्काइ ब्लु ओमफ्राय नै स्काइ ब्लु ओमफ्राय पिंक ओमफ्राय नैबायदि झुमका बेसर बिबार कालारनि आरोना मास्टार्ड येल्ल' ओमफ्राय नैबेबो मास्टार्ड येल्ल' आरोना मार मोजां मोनदों आङो बेनि थाखायनो लाबोबाय आं ओमफ्राय नैबेखौ ग्रीन कालारनि लाबोदों मोनसे सेम डिजाइननि आरोना स' बेखिनियानोसैमोन स' नोंथांमोना माबोरैहाय मोनखो अबे मोनसे खिराखौ मोजांसिन नुदो कमेन्ट सेक्सनाव खिथा हरबानो जाबाय ओमफ्राय अबे मोनसे आंजों समायसिन बेखौबो खिथा हरबानो जाबाय ओमफ्राय आरो लोगोसे फालिखौबो मबे गांसेखौ मोजांसिन नुदो बेखौ खिथा हरबानो जाबाय स' नोंथांमोना साननो नाङा आरोना जे आं श' खनो आं जिखुनु जों इनफ्लुएन्सार ब्लगार मानसिथ' बेनि थाखायनो जि बुस्थु लाबोयो माने जेब्लासिम आंनि भिउवार्सफोरनो खिथाया अब्लासिम माने गोसोआ सान्थि नाङा जेरैहाय न'खरावहा जुदि बिब' बिनानाव बुरजा बा लोगोफोर दोङो अब्लाना गस्ला गोदान बायनानै लाबोबा गाननानै देखायाबा लोगोफोरनो बा गावनि बिब' बा बिनानावनो होमबाना गोसोआ मोजां नाङा थिग बेबायदिनो आंबो माबा मोनसे बुस्थु बायोबा जुदि नोंथांमोननो खिथायालासिनो आङो गानो बा नोंथांमोननो खिथानो मोनाबा माने मोजां नाङा बुजिखाबाय जानांगौ स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय